खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 आगस्ट शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि मोजां सान, नखराव गोबां दोहोन सम्पति मोननायनि मिजिं दं। नखरनि राङारि बारायनायाव गोसोखौ गोजोननाय मोनगोन। वृष राशि बादायलायनाय आरो गेलेनायनि फारसे मोजां सम, गावनि गोब्राब नाजानायजों बान्था सोरजिनो हागोन। गोसोआव थुलुंगानाया बांसिन जागोन। मिथुन राशि नोंथांनि थाखाय दुखुगोनां सम जागोन। हरखाब माबा मोनसे गोमानायाव गोसोखौ गाज्रिसिन मोनगोन, सानब्लाबो आगोर मोननाय नङा। कर्कट राशि बिसि फिसायनि गेजेराव नांलायलायनाय जानो हागौ। फिसा जेंनानि थाखायनो सोमोन्दो नागारलायनायसिम थांगोन। जेंनाफोरखौ बोस्रांनो गोब्राब जागोन। सिंह राशि गोसोनि गांनाय लुबैनायखौ फोलोमनो हानाय नङा। गोसोनि हास्थायनायफोरा अनजिमा गैयै जागोन। एसे एनै बेसादखौ गनायनाय नङा। कन्या राशि गाव गोसो जानाय खामानिखौ मावनो मोननानै गोसोआ सान्थि जागोन। सान्थि गोसोजों जेरावबो सोलिनो हागोन। साननायफोरा उदां जागोन। तुला राशि गोसोआव हरखाब गिनाय जागोन। माबा मोनसे दाय मावनानै गिनाय मोनगोन। गिनाय मेवनायजों गोसोआ खामानियाव जनाय नङा। वृश्चिक राशि हरखाब नखराव नांलायलायनाय जानो हागौ। गुबुननि खोथाखौ लानानै जेंनाया बांसिनगोन। बिसि फिसायनि गेजेराव खोथाफोरा गोरोबलायनाय नङा। धनु राशि सोलोंथाइ लानायनि फारसे मोजांसिन सान, जायखिजाया आनजादावनो उथ्रिसारनो हागोन। गोसो होयोब्ला जेरावबो सौहैनो हागोन। मकर राशि सांग्रां जा, हरखाब जानाय लोंनाय समाव खैफोद जानो हागौ। जानाय आदारनि सिगां मोजाङै जोथोन लाखिनाया नोंनि साबसिन। कुम्भ राशि नोंथांनि थाखाय मोजां सान, हरखाब माबा मोनसे मोजां बेसाद मोनफुंनो हागौ। दिनै लटारिफोर लायोब्ला खाफाल जुफिनायनि मिजिं दं। मीन राशि नखराव गोरोबलायनाय गैयै जागोन। हरखाब माबा मोनसे जाथायखौ लानानै सोंखारिलायगोन। बिस गोनां बाथ्राफोरखौ लानानै दुखु जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।